हेलौ रायजो राजा नोंथांमोन मानोना 1% भेलु गैया रायजो राजा नोंथांमोन बिक्रम दैमारिनि बुंनाय रावाव 1% भेलु गैया रायजो राजा नोंथांमोन ओंथि गैया आरो बेसेन गैया। बिक्रम दैमारिया बे बाथ्रानि गेजेरजों मा फोरमायनो सानदों रायजो राजा नोंथांमोनाबो एसे बिजिरनानै नायगोन आरोना बिथाङा मा फोरमायनो सानदों अब्ला नोंथांमोनाबो थारैनो बुजिना मोनगोन। मानोना बिथाङा फोरमायनो सानदों राजा नोंथांमोन बिपिएफनि अनगायै नांगोलनि अनगायै जुदि सोरबा फैयोब्ला आरो बिसोरनि खोथाखौ लायोब्ला नोंसोरनि गेजेराव गाज्रि परिबेस जानो हागौ। रायजो राजा नोंथांमोन तो बे बाथ्रानि गेजेरजों बिक्रम दैमारिया बे साधारन रायजो राजाफोरखौ डमिनेट खालामनो नाजादों, सिगिनो नाजादों रायजो राजा नोंथांमोन। बिथाङा सानदों राजखान्थिखौ माने गावल' रोंगौ नाथाय बिसोरनि राजखान्थि खालामनाय जिथुनाखि बाथ्राफोर जिथुनाखि क्रिटिसाइज खालामनाय जिथुनाखि स्ट्रेटेजिफोरा जेबो भेलु गैया, जेबो मिनिं गैया, ओंथि गैया रायजो राजा नोंथांमोन, एकदम भेलुलेस। नों बेसे खोनासंगोन ना रायजो राजा नोंथांमोना बेसे खोनासंगोन आरो माने बिसोरो जेब्लायबो सानो माने रायजो राजाखौ माने साधारन पाब्लिकखौ माने जेबो मोनथिया, बिराद जाम्बा नङो आरोना। माने बिपिएफ पार्टिनि माखासे कर्मिफ्रा दिनै बेफोरबायदि बाथ्राफोरखौ फैनानै बुंफैनो लाजिनांगौ आरोना। माने आइबिएसनि स्किम दानगोन, अरुणोदय स्किम दानगोन, बेनिफ्राय बृद्ध पेन्सननि स्किम दानगोन बा अरुणोदयनि स्किम बानायनो थाखाय नोंसिनि न'आव फैनाय नङा। तो बेफोरबायदि बाथ्राफोरखौ माने बुंनो लाजिनांगौ। माने बेफोर माने डमिनेट आरो सिगिनाय मोनसे बाथ्रा बेफोर माने रायजो राजा नोंथांमोन। जाय समाव बिटिसि काउन्सिलाव बर'लेण्डनि बर' रायजो राजाफोरा बिसोरखौ माने 28टा माने एबसुलटलि माने मेजरिटि सिट लानानै बिसोरखौ देरहाहोदों, बिसोरनो रायजो राजाफोरा मेन्डेट होदोंमोन। 28टा सिट लानानै देरहादोंमोन, रायजो राजाफ्रा बेसेबां सापर्ट खालामदोंमोन। नाथाय दिनै मा खालामखो? दा दिनै बिपिएफ सरकारखौ माबायदि दैदेनदों? गुबुनखौसो बुंदों माने मिसलिडिं खालामनो नाङा, गाज्रि दैदेननाङानो। माने दा बिपिएफ सरकारा दिनै बे अरुणोदयखौ दाननानै होनाया मा मिसलिडिं जायाखै नामा? बेनिफ्राय बायदि बायदि पेन्सन आइबिएसनिफ्राय लानानै 2 लाख होनायनिफ्राय लानानै 10,000 15,000 होनायनिफ्राय लानानै गोबां माने बेयाव माने गोबां डिसक्रिमिनेसन जादों। बेयाव माने माखासे रायजो राजाफ्रा गोबां डिप्रेभ जादों, लाइमोनफ्रा डिप्रेभ जादों, बिनिफ्राय गोजानाव थादों। बिक्रम दैमारिया नैबे बाथ्राखौ मोनथिना लानाया मोजां। मानोना दिनै अपोजिसन पार्टिया इउपिपिएल दोलोआ माने रावखौबो जोंनाव फै, जोंनाव हाबफै, जोंनाव जयेन जाफै रावखौबो बुङाखै रायजो राजा नोंथांमोन। दिनै रायजो राजा पाब्लिकफोरा दिनै गावनो इउपिपिएल दोलोआव लोब जयेन जागासिनो दं, हाबफैगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन। इउपिपिएल दोलोनि जे खुंथायखौ मोजां मोननानै रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएल दोलोआव जयनिं जागासिनो दं आरो हाबफैगासिनो दं, बाहागो लागासिनो दं। दा बिनि खारनखौबो बिक्रम दैमारिया बुजिनाया मोजां। मानोना जाय समाव रायजो राजाफोरा एबसुलुटलि माने हाइस्ट मेजरिटि माने 28टा सिट होनानै मेन्डेट होनानै बिसोरखौ पावाराव फैनो थाखाय खाबु होदोंमोन, सुबिदा होदोंमोन। नाथाय दिनै थक प्रबन्सना खालामदों रायजो राजा नोंथांमोन। बिपिएफ सरकारा साधारन माने रायजो राजाजों गेलेदों आरो बिसोरखौ थगायदों। जायनि जाहोनाव दिनै अरुणोदयखौ दाननानै होदों। अरुणोदयखौ दाननानै होनायानो बे मोनसे एकदम ओरैबायदि फोरमान, 100% फोरमान बिपिएफ सरकारा जे माने भारतनि नोगोरारिया जे सिटिजेना जे माने इकुवेल राइट दङ, समान मोनथाय दङ, नाथाय बे समान मोनथायखौ होआखै। माने बेयाव डिसक्रिमिनेट खालामदों आरो डिप्राइभ खालामदों। माने पाब्लिकखौ माने फाराग खालामनानै माखासे सुबिदाफोरखौ होनायखौ जोङो नुनो मोनदों। जायनि जाहोनाव दिनै बिपिएफ पार्टिखौ गाज्रि मोननानै
रायजो राजाफोरा इउपिपिएल दोलोआव लोब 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 जइन जानायखौ जोङो नुनो मोनदों। बेनो फोरमान रायजो राजा नोंथांमोन। मानोना रायजो राजा नोंथांमोन बिक्रम दैमारिमोन बायदिया अपोजिसन पार्टिखौ माने गोरलै साधारन साननानै लानाया जोबोद गोरोन्थि जागोन। मानोना नोंथांमोननि जिथुनाखि मिसलिडिं आरो गोरोन्थि सरकारखौ गोरोन्थि दैदेननायनि थाखायनो दिनै अपोजिसन पार्टिया दिनै राफोद जानानै दं, ओरैबायदि गोख्रों जानानै दं। माने सरकाराव पावाराव फैनायनि उनाव माने जिथुनाखि नोंसोर जि डिसक्रिमिनेसन खालामदों रायजो राजाखौ माने माखासे आसनिनिफ्राय जानगार खालामदों, डिप्राइभ खालामदों, डिसक्रिमिनेसन खालामदों। नाथाय पावाराव फैनाय लोगो लोगो अपोजिसन पार्टिया बयनोबो इकुवेल राइट समान मोनथायखौ होगोन। थ' बियो मोनसे एसुरेन्स आरो प्रमिस, माने जायनि जाहोनाव पाब्लिकफोरा मोजां मोननानै दिनै सापर्ट खालामनो आवगायबोदों। आरो 100% माने इउपिपिएल दोलोआ फैगौ एमएलए बिसायख'थियाव 15थायाव 15ता देरहानायनि मोनसे बियो लामा। नोंथांमोनानो बे लामाखौ खेवनानै होदों। रायजो राजाफ्रा बुजिनाया मोजां आरोना। बिसोरनि गोरोन्थि सरकार दैदेननायानो, बिसोरनि रायजो राजाखौ फाराग साननायानो, डिसक्रिमिनेसन खालामनायानो